खुलुमबाय, आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव बयखौबो बरायबाय आरो चेनेलाव गोदान बावनानै साबस्क्राइब खालामना हो। दिनै 17 सेप्तेम्बर अनलाइन बिफां गायनाय सान। साफ्रोमबो एसएचजि महिला एबा सेल्फ हेल्प ग्रुपनि महिलाफ्रानो बिफां गायनानै जिअ'टेक केमेराजों फट' लानानै आपल'ड खालामनांगौ। बेखायनो दिनै आंबो बिफां गायनानै जिअ'टेक केमेराजों फट' लानानै आपल'ड खालामनोसै। आंनि बिफां गायनायनि गुबै जाहोनानो जाबाय बिफाङा आबहावाखौ साफा खालामो, बिफाङा जोंनो अक्सिजेन गेस होयो, बिफाङा जोंनो फिथाइ सामथाइ होयो, बिफाङा जोंनो साया सायख्लुम होयो। बिफांखौ दानफायनानै जोङो चेयार, टेबोल, डेस्क, बेन्च गोबां बानायो। बिफांखौ जों न' बांबो लुयो। बेखायनो फांसे बिफां दानफायोब्ला जोङो फांब्रै फांबा गायनांगौ। थेंक्स फर वाचिं।